हेलो रायजोफोर गिबियावनो बयनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरनानै दिनै बे भिडिअनि गेजेरजों आरोबाव कमेन्टआव सोंहरनाय मुलिफोरनि सोमोन्दै आं फोरमायहरनो सानदों। आं सिगांनि भिडिअफोर हरनायाव गोबाङानो बिदिनो गोबां रोखोमनि जानायफोरखौ सोंहरो, आं रिप्लाइफोर हरनाय जाया, किसुमानखौ हरनाय जायो, किसुमानखौ रिप्लाइ हरनाय जाया। दा बेनि थाखायनो आं भिडिअनि गेजेरजों बे कमेन्टनि रिप्लाइखौ हरनो सानदों। गिबियावनो आं खोन्थाहरनो सानदों, टनसिल होननानै सोंहरदोंमोन, टनसिलखौ मारै फाहामनो हागोन होननानै। नोंथांनाव जुदि टनसिल जादोंबा गिबियावनो नोंथाङा गुसु बुस्थु जानायखौ दोनथ'नांगोन, ना गोथां आरो मैद्रु जानायखौ दोनथ'नांगोन। मानोना बेफोरखौ जायोबा टनसिला बारा जायो। जेब्लानो गुसु मोनो अब्लानो बांसिन जायो आरो गुसु बेहाय ओरै गारमायाव फिथर जायो। लोगोसे गोदनाखौ जुदि हायोबा जिफोरजों फांथेनानै दोनबानो जाबाय, खुगाबो सिनो हाया जायो, गोबां रोखोमनि खस्थ' जायो। दा ओंखायनो जायफोरना टनसिल जादों नोंथांमोना मोनसे खामानि माव, बेखौ साहा बादि फुदुंनानै सानसेयाव खनथाम खरि बाहायबानो जाबाय। बाहाय मा मा नांगोन आं बेखौ नोंथांमोननो खोन्थानोसै। लं बेखौ बायबानो मोनखायो, एलासि, गलमरिस बायबानो मोनजोबखायो बिसोरखौ। लोगोसे तेजपात बिलाइआथ' न'आवनो थाखायो, गांसेबा गांनै होबानो जाबाय तेजपात बिलाइखौ। लोगोसे हाइजें बेखौ होनो दाबाव आरो थुलुसि बिलाइ, बिदिनो 7टा 8टासो थुलुसि बिलाइ होदो। बिदिनो बेखौ देग्लिजोबनानै मिक्स खालामनानै दै गुदुङाव होनानै ओरैनो लोंबाथ' थावनाय मोननाय नङा, सिनि एसे होना लादो। लाल साहा बादि बिदिनो सानसेयाव खनथाम बाहायबा जाय बिथाङा टनसिल जाजादों निस्सय प्रमानखौ मोनगोन। मानोना एसेबाबो स्रां मोनगोन, खुगाबो सिनो हाया जागोन। गोदनाफोर बे फिथर जानाय, साइडआव फिथर जानायाबो लासैनो एसे रिलेक्स मोननाय बादि मोनगोन। आरो गोदनाखौ जिफोरजों खाथबनानै मोजाङै गुदुं दोनबाय थाबानो जाबाय। नाथाय जि मोनथाम बुस्थुखौ गुसु बुस्थु दाजा होनदों, मैगं जेरै मैद्रु आरो ना गोथां, बेखौ जायाबा गाहाम जागोन। बेबायदि बे आं होनहरनाय जि लं, एलासि, दालचिनि, हाइजें, तेजपात, थुलुसि बिलाइ बिसोरखौ मिक्स खालामनानै देग्लिनानै जेब्ला सप्ता खनसेसो सानसेयाव खनथाम खरि साहा बादि बाहायबाय थागोन, नोंथांनि टनसिलनि प्रब्लेमा निस्सय आरोग्य मोननो हागोन। डक्टरनि मुलि जादोंबाबो जेबो प्रब्लेम गैया, बेखौ बाहायनो हागोन। लोगोसे मोनसे खामानि मावबावनो हागोन, जों बर'फोरनि न'खरावथ' खारै थाखायो, न'आव बानायनाय बैसरनि एबा थालिरनि बा सबाइनि, जेखि खारैयानो जाया मानो, बे खारैखौ सानसेयाव सामससे खरि जुदि खननै लोङोबाबो टनसिलनिफ्राय एसेबाबो नोंथाङा आरोग्य मोननो हागोन। नाथाय बाहायना नायबानो जाबाय, नंगौ नङाखौ बाहायोबा प्रमानखौ मोनगोन। 2 नाम्बाराव दङ, बे जाहैबाय जाबानो खि गोरा जानाय एबा खसा जानाय। दा बे प्रब्लेमा हयथ' गोबांनाव जायो, नाथाय खोन्थाया किसुमाना, डक्टरनि मुलि जाबाबो हामा किसुमाना। दा ओंखायनो सासे बेक्तिया सोंहरनायलाय आं खोन्थाहरनो सानदों, नोंथाङा जुदि डक्टरनि मुलि जायोबा, मुलि जाबाबो बेखौ बाहायनो हागोन। नाथाय बिथाङा होनहरदों जाबानो खि गोरा जायो। दा ओंखायनो हयथ' बे खोथाखौ सोरबाया हयथ' मिनिनो हागौ, बेलाय मा बेमार होननानै। नाथाय जायहा जाजादों बिथांमोनासो प्रब्लेमखौ मोनथियो। दा ओंखायनो नोंथाङा मोनसे खामानि मावबानो जाबाय, बे जाहैबाय मुदुफुल ओंख्रि जानानै होबाय था। जुदि बिदि जाबाय थादोंबा मुदुफुल ओंख्रि संनानै जाबाय थाबानो जाबाय। बिदिनो सानसेयाव बोथिनैयाव खनसे मुदुफुल ओंख्रि जादो। बेबादिनो नोंथाङा सप्ता खनसेसो बाहायनायलाय नोंथांनि बे जि खि गोरा जानाय बेयो प्रब्लेमा खमायलांगोन। आरो मोनसे बुस्थु दंबावो, बे जाहैबाय बुटखौ गोथाङै सोमनानै देग्लिनाय ओंखाम जानाय समाव बाथोन बादि बानायनानै नोंथाङा जानायलाय, थावबो एसे होना संख्रि बानलु होनानै जेब्ला बे बुटनि बाथोनखौबो जागोन, अब्लाबो नोंथांनि बे फायखाना गोराय जानाय प्रब्लेमा लासैनो स्रां जालांगोन। बे मोननैखौ मुदुफुलखौ ओंख्रि जादो बा भाजा जिखुनु लाब्राफोर संनानै जाबानो जाबाय। मथथे मुदुफुल ओंख्रि जायोबानो नोंथांनि बे खि गोरा जानाय प्रब्लेमा खमायलांगोन। बेजों लोगोसे बे बुट गोथांखौ सोमना दोननानै जेब्ला देग्लिनानै बाथोन जागोन ओंखाम जानाय समाव, बेखौबो बाहायनो हागोन। बाहायना नायदो, निस्सय नोंथांनि बे प्रब्लेमा खम जागोन। बेजों लोगोसे 3 नम्बराव सासेया सोंहरदोंमोन, बेनो जाहैबाय हापानि दं होनदों, ओमफ्राय बिदिनो सालाइखौ हनानै गारबाबो हागारि जाबाय थायो। दा नोंथाङा मोनसे खामानि मावनो हागोन, बे सिगाङाव खोन्थाहरनाय जि टनसिलाव बाहायनो थिननाय लं, एलासि, दालचिनि, तेजपात, हाइजें आरो थुलुसि बिलाइ होनाय जि साहाखौ फुदुंनानै लोंनो थिनदोंमोन, बेखौ नोंथाङाबो लोंनो हागोन। लोगोसे मोनसे खामानि मावनो हागोन, बे जाहैबाय गुसु बुस्थुखौ गारनांगोन नोंथाङा। आरो ना जानाय, मैद्रु बेसोरखौ दाबायथ'। लोगोसे रिमोननाय बुस्थु, नोंथांनि प्रब्लेमा एसे
साधारन नङा गिदिरथार हिसाबै बे बुस्थुखौ गारथारनांगोन। दा नंखायनो आरो मोनसे खामानि माव, बे जाहैबाय हाइजेंखौ सावनानै संख्रि गोसोम लानानै सावसुब्बाय थानो होबानो जाबाय जाय बेक्तिया जादों। बे जाबाय जाय हापानि जाजानाय हागारि जाबाय थायो होनदों, हनानै गारबाबो जोबा, सालायाव बिदिनो सिथाबबाय थानाय मोनो। दा नंखायनो मा खालाम, हाइजें थुख्रासे बिदिनो साखा हानानै सावदो, सावनानै संख्रि गोसोमजों माने मिक्स खालामदो, बिदिनो सोबबाय थाबानो जाबाय। अब्ला बै सालायाव जानाय जि माने आथा आथा बे बुस्थुआ लासैनो गोमालांगोन। आरो सिगाङाव होननाय बायदि लं एलासि, दालसिनि, थुलुसि बिलाइ, हाइजें, तेजपात बिलाइ होनाय लाल साहाखौ सानसेयाव खनसे बा खननै बाहायबानो जाबाय। बेजों लोगोसे जोबथारनायाव दङ, बे जाहैबाय सालाइ फिथर जानाय बा खुगा सिङाव बिदिनो गाराय जायोना, बे गारायखौ नोंथांमोना मारै फाहामनो? बेबो गोबां खस्थ' होयो। एखमबा खुगाखौ जों सिनो हाया, सालायाव फिथर जाबा रायलायनो हालाया बेबायदि जायो। बिदिनो गुस्थिनि खना साइड, सिं गोजौ बेफोरावबो बेखौ डक्टरनाव ओरैनो आलसार होनो। दा नंखायनो बे बुस्थुखौ जुदि जादोंबा, खुगा सिङाव जादोंबा नोंथांमोना मा खालामनांगोन, बेखौ मोनसे खामानि माव, दै गुदुङाव संख्रि होनानै खुगाखौ सुबाबो एसे स्रां मोनगोन। बेजों लोगोसे मोनसे खामानि मावबावनो हागोन, बे जाहैबाय खारै, न'आव मोननाय जि खारै, बे खारैखौ नोंथांमोना जेराव जेराव फिथर जादों बाहाय फुनना लानो हागोन। सालायाव बा गुस्थिफ्राव जानाय बा बे खुगा सिङाव जानाय बे खारैखौ नोंथांमोना डाइरेक्ट फुननोबो हागोन। लोगोसे खारैजों खुगा सुनाय सानसेयाव खनथामसे, अब्लाबो बे खुगानि सालायनि जिफोर फिथर जानाय बे प्रब्लेमा सानसे बा साननैनि गेजेरावनो स्रां जागोन। दा नंखायनो रायजोफोर, आं दिनै बे भिडिअनि गेजेरजों जिफोर मुलिनि सोमोन्दै थुलमुल भाबै फोरमायबाय, जायफ्रा नांगौ सानो नोंथांमोना बाहायनो नायदो। बाहायनो नायोबा निस्सय बेनि समाधानखौ मोनगोन। मानो होनोबा गोबांथार जानाया बिदिनो जोङो फिसा होननानै सानो, नाथाय बे फिसा जानाय जाथायफ्राबो मानसिखौ बिराद खस्थ' होयो। जेरै टनसिल आरो बे खि गोरा जानाय बा सालाइ सिङाव फिथर जानाय, बेफोर गोबां रोखोमनि माने फिसा फिसौ जानायाबो मानसिखौ खस्थ' होयो, बा एखमबा बे फिसा फिसौआनो गिदिरबो जालाङो। दा नंखायनो रायजोफोर, नोंथांमोनहा आंनि बे भिडिअनि गेजेरजों फोरमायहरनाय मुलिखौ बाहायनानै नायदो, निस्सय प्रमान मोनगोन। आरो बेखिनिखौनो बुंनानै आंनि भिडिअखौ दिनै एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।